लोगोफोर बिराद गरम आरोना इलेक्शनजों लोगोसे इलेक्शननि साननायजों लोगोसे मानसिफोरा बिराद गुदुं जानानै दंमोन बे टाइमावनो एसे आङो फानि खालामदोंमोन आरो नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय आं माबायदि फानि खालामदोंमोन जेनेबा खर'खौ गिदिंनोसै मानोसै बोरैबा मोनजोब्बाय सोर देरहागोन बिपिएफआ देरहागोन ना इउपिपिएलआ देरहागोन बे जास्ट फानिनि थाखाय बानायदोंमोन ओमफ्राय बेयाव सासे मानसिया बुंहरदो आरो ट्रेक्टरनिसो नामालाय बियो मानसिया होननानै मा नोङो आंखौ बबे एंगोलजों नायनानै ट्रेक्टर नुखो ना आंनि मोखाङावनो ट्रेक्टर बायदि मोखां ना आंनि मोखाङाव माबाबो ट्रेक्टरनि सिन दं नांगोल आरो सोरबा बुंहरलायबाय आरो नांगोल आंनि मोखाङा ओरै नामा ओरै बोरैबा ओरै नामा नांगोल बायदि नामा आंनि मोखाङा नांगोल जे नुहुरबाय दं नोङो जानला माला बुंबाय थानाङा आरो बुंहरदो आरो आंखौ बुंहरदो नांगोला देरायां जानायखाय दासो ससियेल मिडियायाव स्राङै ओंखारदो ओरैनोबाथ' राजखान्थिनि बाथ्रा बुंफेरामोन मा नुदो आं बुंनानै लादो नामा बिपिएफ होननानै आं बुंनानै लादो नामा इउपिपिएल होननानै आं सासे बर' मानसि जानानै आं बर'नोनो भट होदो सोर देरहालाङो सोर देरहालाङा सोर मा खालामा बेजों आंहा खुनु लोब्बा गैया जों जिखुनु जाय ट्रेन्डिंआव जि फैदो बेखौनो जों बानायगोन बेयाव आंखौ ट्रेक्टर नांगोलजों रुजुबाय थानो नाङा मिथिबायना आं रावनिबो थाखा फैसाखौ नुनानै लुब जायाखै मिथिबायना जिखि जाया बेखौल' बुंनो सानो आङो बर' जानानै आरो बर' जानानै जों बर'नोनो भट होदो आङो बियो क्लियार खोथा आं बर'नोनो भट होदो बेयाव इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा बेजों आंहा खुनु लोब्बा गैया आं बिपिएफबो होननानै लाया इउपिपिएलबो होननानै लाया आंखौ बेबायदि राजखान्थियाव सोसननो नाङा आंखौ बेबायदि बुंहरबाय थानाङा ट्रेक्टरनि मानसि बिपिएफनि मानसि होननानै बुंहरबाय थानो नाङा मिथिबायना मा मोनखांदो अबे मोखांजों नायनानै नुबाय दं आंखौलाय बेफोरबायदिलाय जानला मानला बुंबाय थानो नाङा दे आंखौ जाखायाखै आङो रावनिबो आंखौ सोसनथारनाङा बेयाव आङो इउपिपिएलबो नङा माबाबो नङा बिपिएफबो नङा आंखौ सोसनबाय थानो नाङा आङो गिदिङाबो बेफोराव जिखिजाया बर' जानानै आं बर'नो भट होदो आंखौ सोसनबाय थानाङा खें मोनखांजोबदो नै सिखो मोनखांजोबो आङो